हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ बारहुंखानि गेजेरजोंनो आं फुंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। नोंथांमोननिथिं बेबायदि अखा बारहुंखा बारदोंना बाराखै? जोंनिथिं ओरैबायदि बारहुंखा अखा बारबायना लोगोफोर, सोरनाबा न' बायलांबाय, सोरनाबा गय बिफांआनो फांब्रै फांबा गाहाम बायलांबाय। जोंनियाथ' गाम्बारि बिफां फांसे ओरैबायदि मोजांमोन, स्ल'नो देनां खामानि होगौमोन आरो बे बिफाङा, बेनो बुबाय फांसे। ओमफ्राय थालिर बिफाङाथ' हिसाब गैया, थालिर बिफां गुबाय। ओमफ्राय सारअन्थाइबो फैदों आरो सारअन्थाइबो गोलैदों फिसा फिसानो। आरो जोंनाथ' न'आनो लोमसावजोबखादों एकदम सारसननायजोंनो। ओरैबायदि बारहुंखा फैबाय आरो। सोर सोरनिथिं बारहुंखाया फैदों लोगोफोर, कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो आंनो। लोखि मेलायाव दा मोनायाव थांनो ओंखारदोंमोन, ओमफ्राय सिन्थासो खालामबायमोन आरोखि आं लोखि मेलायाव थांनो मोनगोन ना मोनला। नाथाय हायाखै जाहैदों, अखाबो गैया बारबो गैया जाहैदों बिजनियाव। औ गिलु बालु बारहुंखा।